माबा ब्रेकआप जालायनाय गोसो थोलायनानै बिथांमोना बाहाय फैनो हागोन माने एसेबाबो गोसोआ बाहाय थान्दा मोनफैगोन बावथ'गोन दसेनि थाखाय बावनाय माने बोसोरसेनि थाखाय फुरा बावनाय आरो बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो दंफैयो चिरां जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान बर्डार खालामाथि हाजोआव दा बियो ओरैबायदि मोजां जायगा नोंथांमोनाबो निसय फैनानै बेयावहाय बेरायफैनो हागोन दायो आंजों लोगोसे दं खालामाथि टुरिस्ट गाइडलाइन एसोसिएशननि मानगोनां लेङाइ आफादगिरि दा आं बिनिफ्राय फंनैसो मिथिनो लानि जिथुनाखि बे खालामाथि इको टुरिजम स्पटआव जायफोरा दावबायफैयो बिसोरो माबायदि फैनांगौ एसे फोरमायहरनो हागोन गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो साफ्रोम बिटिआर ओनसोलनि दावबायारिसिम बर'दिन लोगोसे गोदान बोसोरनि गाहाम हामलायथिखौ बावहरग्रोबाय दा जोंनि बे दिनै खालामाथि इको टुरिजम स्पटखौ जोङो अपेनिं खालामनाय जाबाय दावबायारिनि थाखाय दा बाहाय सफैनाय खोथाखौ बुंदों जेला जोङो थोंजोङै फैजेनबा जोङो सापागुरि नेशनेल हाइवे 27 निफ्राय साहाजों सिदा फैनानै खैलामैला मोनफैगोन खैलामैलानिफ्राय लावथिगुरि एसएसबि केम्प मोनफैगोन बिनि सिगां जोंनि हाग्रा बिफाननि मावख' दङ फरेस्ट अफिस बिनिफ्राय मोनसे पारमिसन लानानै फैनांगोन बिनि उनाव जोंनि गेट मोनगोन जोंनि गेट मोननायनि उनाव बाहाय जोङो मोनसे एप्रुभेल पारमिसन हरगोन बेनिफ्राय बिथांमोना बे खालामाथि इको टुरिजम स्पटसिम हाबफैनो हागोन ओमफ्राय जेनेबा बेथ' नेचारेल जायगा दा गोबाङानो जोहोलाव सिख्लाफोर बेयाव फैगोन दावबायफैनो दा गोबाङानो मबाइल इउज खालामो दा बिनि सायावहाय आदाया माबाफोर बुंनो गोसो नामा बे बेलायाव आङो बेखौल' खावलायगोन जाहाथे जाय फंबाय बिनानावमोन बा मोजां मोनलायनाय गोसो थोलायनाय बिथांमोना जुदि बाहाय दावबायनो फैयोबा बिथांमोना मबाइलफोरखौ जाहाथे फुल चार्ज होनानै लानानै फैयो बा हायोबा आजिखालि फेसिलिटि दङ पावार बेंक लानानै फैयो मानो होनोबा बाहाय फैनानै फट' खेबै बिनिफ्राय जों दा जेराव दङ बिनिफ्राय स्टार्ट खालामोबा बिनिफ्राय फट' खेबनानै थांनानै हाजो आगर मोननानै फैफिननायनि सिगांनो बेटारिबो जोबो माखासे मेम'रि जोबो बायदिसिना लास्टआव आफसुस थालाङो आयै आं बेखौ खेबबावगौमोन आयै आं बेखौ खेबबावगौमोन आं नोंजों खेबफागौमोन आं नोंजों थाफागौमोन दा बेबादि माबाखौ फेसिलिटिफोरखौ लानानै फैफायोबा साबसिन आरो मोनसेबाव बुस्थुआ ओरैबायदि बाहाय सोरबाफोर जुदि एसे ब्रेन बा मेलेमफोर मेंनाय थायोबा मेंनाय आरो सिन्ताधारानि मानसिफोर जुदि थायोबा बिथांमोना बाहाय सान्तिनि थाखाय गोजोननायनि थाखाय बाहाय मोनसे माबा मोनसे बावनो थाखाय जेरै माबा ब्रेकआप जालायनाय गोसो थोलायनानै बिथांमोना बाहाय फैनो हागोन माने एसेबाबो गोसोआ बाहाय थान्दा मोनफैगोन बावथ'गोन दसेनि थाखाय बावनाय माने बोसोरसेनि थाखाय फुरा बावनाय आरो माने बे ब्रेकआप जादों ना मादों बेहाय आन्दाज मोनफैनाय नङा आरोखि ओरैबायदि गोजोनथाव जायगा नुनो मोनबाय बाहाय सारिगिदिं हाजो दङ आरो अन्थाइ दङ दैनि सावन गासिबो दिनै अपेनिं जानाय लोगो लोगो नुनो मोनबाय नोंथांमोनानो गारिया लाइन नांजोबानो फुरा फैजेनबायानो दिनै फ्रिमोन गाबोननिफ्राय जोङो एसे चार्जेबल जागोन जिहेतु जोंहा बाहाय खामानि मावनायनि माखासे मानसिफोरखौ मेनटेनेन्स खालामनांगौ जाहैयो बेनि थाखाय दा दावबायारिफोरखौ जों बेखौनो होनगोन आरोखि बाहाय फैनानै एन्जय खालामफैनो हागोन खिन्थु सरकारनि जिनिखि गाइडलाइन दङ एसअपि दङ बेखौ मानिनानै सोलिनांगौ आङो खालामाथि टुरिस्ट गाइड एसोसिएशननि आफादगिरि दङ बिनिफ्राय फंनैसो मिथिना लानि जे नोंथांमोननि बे खालामाथियावहाय मा नेम निथिफोर दङ एबा मा गाइडलाइनफोर होजानाय जादों धन्यबाद बयनिसिमबो आङो साफ्रोमबो दावबायारि रायजो राजा नोंथांमोननिसिम फैबाय थानाय गोथार बर'दिन आरो बेजों लोगोसे 2024 मायथाइनि गोदान हामलायथि आङो बे जोंनि खालामाथि टुरिस्ट गाइड एसोसिएशननिफ्राय गाहाम हामलायथिखौ बावहरग्रोनाय जाबाय दा दिनैहाय जोंनि बे खालामाथि टुरिस्ट स्पटनाव नोंथांमोना जेब्ला दावबायफैगोन बेयाव दावबायफैब्ला जोंहा बे खालामाथि टुरिस्ट स्पटना जोंनि मानास नेशनेल पार्कनि आन्दाराव थानायलाय जोंहा बेवहाय बेबायदिनो माखासे आयेन कानुनफोर दं जाय आयेना बेवहाय बनफोरखौ बारा सावनो मोननाय नङा बेनिफ्राय लोंग्लुं जाग्लुं हेग्लुंनाय दामग्लुंनाय बेफोरो बारा सोलिनाय नङा जोङो बेखौ हानायमानि जोंनि आयेनाव जिखिनि दङ मानास गाइडलाइन आरो जोंनि टुरिस्ट गाइड एसोसिएशननि आन्दाराव जि आयेनफोर दङ बे आयेननि बादगा खालामोब्ला जों बेनि सायाव जोंनि आफादना माबा मोनसे सामलायनाय आरो माबा मोनसे सिद्धान्तखौ लानो गोनां जागोन बे जोंनि स्पटआव एसोसिएशन जोंनि बे स्पटआव नोंथांमोना फैयोब्ला बेखिनि आयेनखौ मानिनानै सोलिनो जोङो आफादनिफ्राय खावलायहरनाय थाबाय बेनिफ्राय आङो बेखौनो मिथिबावगोन जेनेबा दावबायारिफ्रा बेयाव फैयोब्ला गोबां स्किम गारिजों फैयो खायफा गिदिरजों खायफा बाइकजों दा नोंथांमोना बेसेबांसो जेनेबा फिस हिसाबै लानाय जागोन बे जेनाखि दावबायारिफोरनि
जायखौ जोङो एन्ट्रि होननानै बुङो बे एन्ट्रि फिसनि सायाव जोङो माबा मोनसे मिनिमाइज खालामनानै जों बेखौ थिग खालामनाय जादों दा बेखौहाय जोङो बांद्राय जों बेखौ बुंथ'नो हानाय नंलिया बेफोर गासैबो समजों लोगोसे जोङो बेखौ मिलायनानै दावबायारिफोरनि थाखायब्ला बबेया गाहाम जागोन बेखौ जोङो मिलायनानै होनाय जागोन। आच्छा बिदिब्ला गोजोननाय थाबाय बेखिनिखौ मिथिहोनायनि थाखाय थेंक इउ। दा नायदो नै बेफोरबायदि जाजोबो आरो बेखौ गासिबो सोलानानै जायो नै मथा मथि गोबाब आरो संख्रि बायदि। दा जोङो एसे कालामाति हाखौ नायगिदिंदों दा बेबायदि आरो नै मोजां मोजां भिउफ्रा ओरैबायदि मोजां मोजां ओमफ्राय नै बैयो बासिखि हाजो बेबायदि आरोखि। दैयावथ' बिराद ना दङ मानो होनना बुङोब्ला नाखौहाय हमनो मोना आरोना बेयाव जथे मथे नाया ओरैबायदि गिदिर गिदिर दङ बेयावहाय दा नाखौ हमलाबायनो मोना आरो। नैबेनो कालामाति हा नै ओरैबायदि मोजां खानाय गोसोम कालामाति खान साराबो बेरायगासिनो दङ नै दा बिराद मोजां आरो जायगाया। हाजोआवबो गाखोनो हागोन आरो लोगोसे जोंनि जायगाफ्रावबो जोंनि नैबे बिराद मोजां मोजां जायगाफोर दङ। दा बे नायदो नै ओरैबायदि गारबाजों हर'ना जाया बायदिल' जायो आरो बेखौहाय हाग्रानि बनगुरु जायो हाग्रानि मोसौ ओमफ्राय बेबायदिनो मैदेर नै बिदि औ अन्थाइसो इयो सार ओमफ्राय गासिबो नैबे अन्थाइ बायदि आरो मथा मथि ओमफ्राय नैबेयो जालायबाय नैबेखौबो जायो हाथ'फ्ला बायदि आरो बियो बेबो बुस्थुआ गोबाब जानांगौ। नै ओमफ्राय बै हाजो आगर जाहैबाय नै सारि सारि दै। दा फाइनालि जोङो कालामाति इक'टुरिजम स्पटनिफ्राय ओरै दावखोबोनानै भुटानाव हाबफैबाय जोङो नै जिथुनाखि गलटेक होनो दा बे गलटेकआव जोङो फाइनालि मोनफैबाय। हाजोआ जेरैबो सारिगिदिं आरो नै नायनानै ला ओरैबायदि जेरैबो सारिगिदिं ओमफ्राय बेबायदि गेजेरावहाय आरो बियो गलटेक होननाया ओमफ्राय दा बेयावहाय बिथांमोननि बेबायदिनो गोबांथार खमला बायदिसिना मोननाय जायो। दा प्रयजन जायोब्ला बे खमलाखौ बायनानै जानो हागोन आरोखि ओरैबायदि गोदैखा बे खमलाया लोगोसे खमलाया नै ओरैबायदि मोजां मोजां आरो नै सन्तला होनो जायखौ दा नायदो नै बेबायदि आरोखि फुरा फिटिं औ दा नायदो नै बेबायदि आरोखि बिसिनि बेयावहाय थाफैजोबो नै बेबायदि फुरानो नै नायनानै लादो दा खमला बायदिसिना ओमफ्राय बेजों लोगोसे गोबांथार बेबायदिनो नांगौ बायदि मोनो आरो बेबायदिनो नै खमला होदों जोंनोहाय थेंक इउ नै ओमफ्राय दा नायलांदो ओरैहाय दङ मोनसे वाटारफल माने हाजोनिफ्राय दै बाज्रुमनाय दङ बेबायदि आरोखि दा नायलांदो आं ओरैहाय गाहायजोंबो खेबनानै दिन्थिनि एसे गलटेकनि भिउआ माबायदि आरो दा नायदो नै दैया ओरैबायदि मोजां क्लिनल' आरोखि ना बेनो जादों जाहैबाय गलटेकनि दै ओमफ्राय नोंथांमोना बेयाव बेरायफैनो हागोन नाथायब्ला बेयाव दुस्थ'मि खामानि मावनानै थांनो नाङा जाहाथे बेबायदिनो जाला लोंला बेबायदि बदमाइसि खामानि मावनानै थांनो नाङा आरो मोजाङैनो फैनानै मोजाङैनो ओंखारनानै थांनो हागोन। बेयावहाय बेबायदिनो मोनसे वाटारफल दै बाज्रुमनायबो दङ आरो नै बेबायदिनो बिराद मोजां ओमफ्राय बेजों लोगोसे नै ओरैनिफ्राय बिथांमोना गरायजों बेबायदिनो माखासे सन्थ्राफोर लानानै फैयो दा बिराद मोजां आरो नै दैया ओमफ्राय बेजों लोगोसे नै जोंहा एमएलए साराबो गोबांथार बेबायदिनो फट' लादों आरो दा बेफोरबायदि आरो दा दिनैहाय फार्स्ट टाइम हिसाबैहाय नै बेबायदि बाइकजों फैलादों आरो मानसिफ्रा गोबांथार सेंग्राफोर फैबाय
बेबायदिनो गोबां सेंग्रा सिख्लाफोर फैबाय बेबायदिनो हाजोआव थांबाय सोरबाबा बेरायहैबाय सोरबाबा दैयाव दुगैहैबाय बेबायदि आरोखि नै बुहुत बाइक फैबाय दा दिनैहाय जास्ट फिथा हास'बाय आरो बेनिफ्राय नेक्स्ट देशफोरनिफ्राय बेबायदिनो गोबांथार दाब दाब जायगानिफ्राय फैलासिगोन दा बेबायदि आरोखि नै ओमफ्राय गोबां खायफा खायफा ओरैहाय पार्टि जाला जेनबाय नै ओइथिंजाय हनै ओमफ्राय दा जोंबो जाहैसिगोन बैयावहाय दा नायदो नै खालामाथि टुरिस्ट गाइडलाइन एस'सिएशननिफ्राय बेबायदि जानाय लोंनायनि प्रयजनबो खालामदों दा माखासे आलासिफोरनो बेफोरबायदि जाहोदों लोंहोदों आरो बिसोरो बेबायदिनो बेदरफोरजों दा नै गोबाङानो जालाबाय ओमफ्राय बेयाव हनै जाखांबाय गोबाङानो जाखांनानै थांबाय आरो ओमफ्राय दा नै बेबायदि आरोखि बेदर बायदिसिना दङ मा बेदर ओरैनो मा बेदरथाय ब्रादार बेदराथ' माने अमा दं दाउ दङ आच्छा ओमफ्राय लाब्रा ओमफ्राय दालि दङ दाउ लकेल ने दाउ लकेल दं औ दा बेबायदि आरोखि नै बिथांमोना ओरैबायदि जाहोदों लोंहोदों नै ओइ नोङो संदों दा खाबावबायसोखा दा बेबायदि आरोखि मोजाङानो बाख्नायथावना मानो होनना बुङोब्ला माखासे दिनैनि दिनावहाय 19 तारिख डिसेम्बर जिथुनाखि खालामाथि इक' टुरिजम स्पटखौहाय अपेनिं खालामजानाय जाबाय एबा बेखेवनाय जाबाय ओमफ्राय दा बेबायदिनो बेयाव नुजाफैनाय माखासे आलासिफोरनो बेबायदि जानाय लोंनायनि माबा खालामदों ओरै फरेस्ट बिफाननिफ्रायबो दंफैनाय